गिबियावनो आंनि अवेर बर' इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सायाव फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो फैलायबाय। बे बाथ्रायानो जाबाय जों बिमा बिफाखौ मानो जोगारो? जों बिमा बिफाखौ मानो जोगारखो? नोंथांनाव आं सोंदों, नोंथाङा बिमा बिफाखौ जोगारबाय नामा? नोंथाङा बिमा बिफाखौ नेवसिबाय नामा? नोंथाङा जुलिनि उनाव बिमा बिफाखौ जोगारबाय नामा? एबा नों गुबुन जाबाय नामा न'खरनिफ्राय? अब्ला बेफोरनि फारसे आं दिनै सावरायनो होननानै नोंथांमोननि सायाव आवगायबोबाय। जों गिबियाव मोनथिग्रोनांगोन बिमा बिफाया जोंखौ उन्दैनिफ्राय बेसेबां दुखु खस्थ'जों फिसिबोदों एबा गेदेर गोलाव खालामबोदों। नोंथाङा मोनथिगौना? आरो नोंथाङा नुफेरदोंना? जोङो माब्लाबा सेंग्रा समाव गुबुन जानाय एबा सेंग्रा समाव सोरबा गुबुन जानाय सोरखौबा नुफेरदोंना एबा खोनाफेरदोंना? नाथाय जुलिनि उनाव मानो गुबुन जायो? जुलिनि उनाव बिमा बिफाखौ मानो जोगारो? जुलिनि उनाव मानो बिमा बिफाखौ अनसायनो रोङा जायो? दिनै बेफोरनि फारसे आं सावरायगोन। गिबियाव नोंथांमोनखौ आं बुंग्रोयो, जायफोरा दासिम जुलि जायाखै नोंथांमोना मोनथिनानै ला, जाय बिसिया नोंनि खोथा मानिया एबा नोंनि बारगा हाबा मावो, बे उनाव नोंनि संसार जानायाव अराय सम बेफोरबायदिनो जालांगोन। जाय नोंनि खर' बारो, जाय नोंनि बाथ्राखौ बारो एबा बाथ्रा मानिया, बैफोरबायदि सिख्लाखौ नोङो जिउनि होननानै हास्थायदोंब्ला साननानै ला, नों इयुन थैस' थांजोसिम नों बेफोरबायदिनो जाबायानो थागोन। ओंखायनो जिउनि संसार जानायाव, थैजासिम संसार जानायाव जायखौ नों हास्थायदों, जायखौ नों थिदों, जायजों संसार जानो नों सानदों, बै सिख्लाखौ नों साननांगोन, आं थैस' थांज'सिम बेजों संसार जानो हागोन ना हाया? आंजों बियो खोथा मानिनानै सोलिनानै संसार जानो हागोन ना हाया? आंनि न'आव मिलायनानै गोरोबनानै संसार जानो हागोन ना हाया? बेखौ नोंथाङा सानग्रोनांगोन एबा मोनथिग्रोखानांगोन। नङाब्ला इयुन संसाराव नोंनिया गोजोन जानाय नङा। अब्ला गुबै बाथ्रायाव फैदो। जों मोनथिखागौ नङा होमबा? जुलिनि सिगां सेंग्रा समाव एबा सिख्ला समाव जोङो गुबुन जाया, बिमा बिफाखौ जोगारा। बाट जुलिनि उनाव मानो? मानो? बे बाथ्राया गोबां माने बेनि फिन होनो हायो। बे बाथ्रानि, बे सोंथिनि गोबां फिन होनो हायो। नाथाय मोननैसो बाथ्राखौ आं बुंगोन मानो गुबुन जायो बुङोब्ला, मानोना जुलिनि उनाव संसार जानायाव सेंग्रा समनि बायदि खरसा जाया। जाय जुलि जानायनि उनाव बिसिनि फारसे आरो न'खरनि फारसे गोबां खरसा जायो। जाय खरसा जानायनि थाखाय गाव इनकाम खालामनो हाया एबा खामायनो हाया, रां दोनथुमनो हाया, जायनि थाखाय बिमा बिफाखौ जोगारनो होननानै सानो, जायनि थाखाय हौवानि दुखु खस्थ'खौ नुनानै बिसिया सानो गुबुन जानानै एसे एनै फैसा थागोन खोमा, एसे एनै रां खामायनो हागोन, आरो जाखिनि रां खामायनाय बे आखायाव थागोन होननानै सानो। बिमा बिफाया ओरैनो फिसा फिसौखौ गाज्रि जाजानो लुबैया, गुबुन जाजानो लुबैया। जाय बिसिया गुबुन जानो लुबैगोन, बैफोरबायदि बिसिया बिमा बिफाखौ एबा बिहाव बिखुनजोखौ सैया खालामगोन। एखमब्ला दाय बायदिसिना फानदेरनानै बुंदेरनानै फिसायनि सायाव बुंथिना होगोन। फिसाया एबा हौवाया बे बिसिनि खोथाखौ लानानै बिमा बिफाखौ सैया जागोन आरो गुबुन जानायनि फारसे लामा लालांगोन। दा बेफोर बाथ्राखौ आं बुंलांबाय थागोन, नेक्स्टआव आं आरो बुंफिनगोन। खिन्थु बेफोर बाथ्राखौ बुंनायनि आगोल आंखौ नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आरो दुखु मोननो नाङा आरो आंनि फारसे साननो नाङा। नोंथांमोना साननांगोन आंनि बे बुंनायनि बाथ्रानि फारसे। आं बुंबाय बिमा बिफाखौ मानो जोगारो, नङा होमब्ला? बे मोनसे रां खामायनायनि बेलायाव जालायबाय। दिनै बिदा फंबाय गोबां थाब्लाथ' आरो गुबुनबावसो, नाथाय बिमा बिफाखौनो खायफाथ' बिमा हारसिंखौबो गुबुन जाहोनाय दङ। आयौ मा जागोन? हमना ला नों जुलि जाबाय, आरो जेनेबा जायफोरा जुलि जाबाय, नोंसोर मालाबा नोंसोरनि गोसोआव फिलिंस, माने नोंसोरनि बे साननाया फैफेरदों नामा जे गथ'खौ आं इदि खांदों, बाट बै बिमा बिफायाबो आंखौ उन्दैयाव बेफोरबायदि खांदोंमोन होननानै बे फिलिंसा एबा बे साननाया माब्लाबा फैफेरदोंमोन नामा नोंसिनाव? फैयाखै नङा होमबा? फैनांगोन, बुजिनांगोन बेखौ।
दिनै नोंनि बिसिया जुदि दुखु खस्थ'जों फिसा फिसौखौ फेदेरदोंबा फोलावदोंबा बेनिफ्राय बांसिन दुखु खस्थ'जों सहायनानै फेदेरदों होननानै साननानै ला नोंनि बिमा बिफाखौ। बिमा बिफाया माब्लाबाबो गावनि फिसाखौ गुबुन जाजानो लुबैया, माब्लाबाबो गाज्रि जाजानो लुबैया। सानफा हरफा थारला लोमजाबा साजाबा बेसेबां दुखु खस्थ' जायो बेखौ गाव गावनो एसे साननानै नाय। गोबाङानो बे फिलिंसखौ, बे साननायखौ लाबोआ जे आं दिनै फिसा फिसौ खांबाय, गथ' गथाय खांबाय, जाखिनि दुखु खस्थ' मोनदों एसे एनैबानो माथो गोसोआव एकदम बिखा खामो, दुखु नांखाङो गावनि गथ'नि लोमजानाय साजानायखौ नुबा। अब्ला बै बिमा बिफाया माबायदि खांबोदोंमोन। दानि जुगाव डाक्टरनि आंखाल गैया, मेडिकेलनि आंखाल गैया, फार्मासिनि आंखाल गैया। गोदोनि दिनाव साननानै नाय बेसेबां दुखु खस्थ'जों फेदेरबोदोंमोन, फोलावबोदोंमोन। निमा बियो आं रेकर्ड जागोन ना जायाखै बेखौ नायदोंमोन, मानो होनबा रेकर्ड जायाब्ला ओरैनो आं नोंसोरनि सायाव बुंगारबाय थानायसो जागोन। मबाइल आं ओरैजाय बेक केमेरा लागायदों नालाय। जोङो बे फिलिंसखौ साननांगोन। बिमा बिफाया जोंखौ बेसेबां दुखु खस्थ'जों सहायनानै दुखु खस्थ' सहायनानै फेदेरबोदों, फोलावबोदों। बाथ्रायाव दङ आरो गोबां गेदेमा पण्डितफोरा बुङो बिमानि आहार जानायखौ गावनि फिसाया सुख'नो हाया होननानै। बे मोनसे दाहार जानानै थायोनो, बेखौ माब्लाबा सुख'नो हाया। बे बाथ्राखौ जों फोथायनांगोन, जों मोनथिनांगोन थारैनो नंगौ। बिमाया जोनोम होदों जोंखौ, बे बुहुमखौ नुहोदों। बाट सा ससेयाव मानोथो बिमाखौ सैमा अमाफोर बायदि खालामनो? सैमा अमायासो बेफोरबायदि, जिब जुनारासो बेफोरबायदि। जिब जुनारनि ओरैबायदि, हमना ला दाउ, न'नि दाउखौनो हमबाय। न'नि दाउआ सिला साबसै, ओइ माबा जिबौ जासै, एम्फौ अरसै। गावनि फिसाखौ, दाउ फिसाखौ दैनायनिफ्राय लानानै एबा बिदैनिफ्राय लानानै देरजासिम बेसेबां जोथोन लायो नोंथांमोना नाय। नुदों आरो नुदोंबो, नुयोबो। नाथाय देरनानै गैला, गुबुन फिसा खांनानै गुबुन आरो बेखौ जोथोन लाफिनबाय। नाथाय बिदि नङा, जों मानसिसो। जों मानसिया जिब जुनारजों रुजुजायाथ'। गोरबोआव लानायनिफ्राय बेसेबां दुखु खस्थ' सहायनाङो। खायफाथ' बिमाफ्रा गावनि गथ' जोनोम होनो नागिरनाय समावनो एबा जोनोम होनो नागिरनाय समाव गावनि जिउखौबो फोजोबनानै लानो गोनां जायो। दिनै गाव गावनो बुजिदो, गाव गावनो मोनथिदो। जों गावनि थाखाय साननैसो जिउखौ लानानै मानोथो बिमा बिफा, जोनोमगिरि बिमा बिफाखौ सैमा अमाफोर बायदि खालामनो, सै खालामनो, नङा होमबा? बे फिलिंसखौ साननांगोन जे आंबो बेफोरबायदि दिनै गथ' गथाय खांदों, आरोबाव उनाव खांबावोबा बेसेबां दुखु खस्थ' सहायबावनांगोन। नाथाय बेफोरबायदि दुखु खस्थ'खौ बै बिमा बिफाया बांसिन दुखु खस्थ'खौ सहायनांदों, बेखौ साननांगोन। जों गावजों गावनो एना एनि जाबाय थाबा बोरै जानो न'खराव? दिनै नोंथांमोना साननानै नाय, दिनै नों बिमा बिफाखौ सैमा अमाफोरबायदि खालामगोन, दिनै नों बिमा बिफाखौ सै खालामगोन, नेक्स्टआव नों मा जागोन? नोंबो बिहाव बिखुनजो सानसे समाव जाहैगोन। नोंबो सोरनिबा बिहाव बिखुनजो जागोन, सोरनिबा बिहाव बिखुनजो जाहैगोन। अब्ला साननानै नायदो, बै समाव नोंबो जुदि खालामजायोब्ला अब्ला बे फिलिंसआ नोंनाव फैगोन ना? बे साननाया नोंनाव गोसोआव जाखांगोन ना? बेरखांगोन ना? बेरखांनाय नङा ना? आरो बेरखांनायबो नङा। जायना बेरखांगोन बियो सोलायगोन, आरो जायनि गोसोआव बे साननाया बेरखाङा बे बिदियैनो थागोन। मोनसे समाव जोंनियाव फैदोंमोन बिहामजो रानि फिल्म, नङा होमबा? बर' सावथुन। बिहामजो रानि सावथुनाथ' धोनिफोरनि थाखाय, नाथाय जोंनि दुखियाफोरनि गेजेराव, आं मिडल क्लासखौ बुंदों, दुखियाफोरनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया जायो। जों नङा, आं होनबाय, आं नुदों बिमा सासेब्लाबो रावबो गैला, हमना ला बिदा फंबाय, अब्लाबो माने बिमाखौ जोगारो, आयु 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 आयु। बैफोरबायदि फिसाफोरखौ बिमाफ्रा खांनानै मा लाब जाखो?
उन्दै समाव लोमजाबा साजायोबा मा खालामगोन मा मागोन खाराव माराव जायो। जायफोरा दा गथ' गथाय खांगोन बैसोरो मोनथिगोन। आं गुबुनखौ बुङा, आंबो मिन्थिदों, आंबो नुदों। ओंखायनो आं सानो आंनि बिमाया, आंहा आफाथ' गैला जेनेबा, आंनि बिमाया जेसेबांखि गाज्रि जाया मानो, जेसेबांखि जौ लोङा मानो, जौ फाग्लि जाया मानो, आं सानो गोसोआव बिमाखौ जेब्लायबो नागारा। गोनां जायोब्ला बिसिखौ गारगोन एबा नेवसिगोन, थेवबो बिमाखौ गारा होननाय साननाय दङ आंनि गोसोआव। बिसिखौ गोदान मोनगोन नेवसियोब्ला, नागारोब्ला, बाट बिमाखौ जों गोदान मोननाय नङा। सोरबा बिमाखौ जों बिमा होननानै गावनि असे बायदि मोननाय नङा। गावनि असेया असेखा। बिमा बाथुला माब्लाबाबो असे बिमा बायदि जाया। जोनोमगिरि बिमाया बै समाव जेब्ला गोरबोआव लादोंमोन, बेसेबां दुखु खस्थ' सहायनानै फैनांदोंमोन। नोंथांमोनाबो मोनथिगोन, उनाव जायफोर जुलि जायाखै आरो जायफोर जुलि जाबाय मोनथिगौ जे गोरबोआव गथ' थायोब्ला, माबा मोनसे देहानि उसुख जायोब्ला, खर' सानाय, आथिं सानाय, आथिं बुनाय, मोदोम सानाय, उदै सानाय, खर' सानाय बायदि गावनि देहायाव सोमजियोब्ला जेबो मुलि बिजि थुनो हाया, जानो हाया, बाट सहायनांदों, सहायनांगौ जायो। दिनै बेफोर फिलिंसआ जोंनि गेजेराव फैनांगोन। जेब्ला बेफोरबायदि बाथ्राफोरखौ सानगोन, अब्ला नोङो माब्लाबाबो बिमा बिफाखौ जोगारनाय नङा एबा नेवसिनाय नङा। अब्ला मानोथो बेफोरबायदि जोगारनो एबा गुबुन जानो। बे मोनसे थांलायबाय सावरायनाय। नेक्स्टआव फैदो। गोबां सावरायनांगौ दंमोन, खिन्थु आं बुंजोबनो हाला। नेक्स्टआव फैदो न'खरनि दावराव दावसिनि सोमोन्दै। जों न'खराव फिसा फिसाखौनो नांलायनाय जायो, नङा होमबा? बेनो फिसा फिसायानो गिदिर गिदिर जालाङो। जों बेखौ गिबियाव मोनथिग्रोनांगोन। संसार जानायाव संख्रि बानलुनि दावराव दावसिया एसे एनैया जाखायो। बेखौ जों सहायनांगोन, बेखौ जों मोनथिनांगोन। दिनै संख्रिनि नांलायदोंबा गाबोन बानलुनि नांलायगोन। दिनै थोरसि खुरै सुनायनि थाखाय नांलायदोंबा गाबोन ओंखाम ओंख्रि संनायनि नांलायगोन। बाट बेखौ दिनै नांलायगोन, दिनै बुंलायगोन, बेखौ गाबोननो स्रां स्रिं जाफिननांगोन। नाथाय नोंबा नों, आंबा आं जायोब्ला माब्लाबाबो न'खराव गोरोबलायनाया फैया एबा खौसेया फैया। आच्छा, आं जियानो जादोला नेक्स्टआव आं बेखौ बुंबावबाय, जाय मानसिया गावनि थाखायल' सानो, गावनि उदैनि थाखायल' सानो, जायफोरा गावनि इनकाम खालामनाय, गावनि रां खामायनायखौल' सानो, बे माब्लाबाबो बिमा बिफाखौ बोजबनाय नङा आरो बिमा बिफाखौ अननाय नङा। बिमा बिफाया गथ'खौ जोनोम होनानै जेब्ला गुबुन जालाङो जुलिनि उनाव, बै बिमानियाव, बै बिफानियाव बेसेबां दुखु दाहा थायो। दुखु दाहा, गोरबोआव अर जोंब्लावो। सानसे नोंसोरबो जायफोरा बिमा बिफाखौ जोगारो, बै समाव सानगोन एबा साननो गोनां जागोन, जेब्ला नोंबो गुबुन सोरजोंबा बिहाव बिखुनजो जानायनि उनाव खालामजागोन।